फिन आरो आं नोंथांमोननि सेराव फैफिनलायबाय। आं दिनै बे कन्टेन्टआव आइजोफोरनि सायाव स्पेशली सावरायगोन। आथिखालनि मुगायाव जोंनि बर' आइजोफोरनि जि मोन्दांथि आरो गुमुर बबे फारसेथिं दावगालांदों बेनि सायाव आं दिनै सावरायसोमनो नाजानाय जादों। गोबां आइजोफ्रानो बे कन्टेन्टनि सायाव खुद्रिनाय फैनो हागौ बा गाज्रि मोननाय फैनो हागौ। दा बेयो बिथांमोननि खोथासै। आं रियेल जोंनि बर'फोरनि गेजेराव आथिखालाव मा जानो हमदों बेनि सायाव आङो सुंद'बै सावरायनो नाजानाय जादों। नाथाय आं बे सावरायनायखौ डेस्ट्राक्टिभ नोजोरजों नायाखै, बे सावरायनायखौ आङो कनस्ट्राक्टिभ लेभेलैसो लांनो नाजादों। स्पेसियेलि जोंनि बर' आइजोफ्रा हाबा जानायनि उनाव गासैबो गावनि इनकाम सर्सनिफ्राय लानानै देलायनायनिफ्राय गथ' गथायखौ दैदेननायनिफ्राय लानानै गासै खरसा पातिनि गिदिर बिबानखौ फिसायनोल' जाबनानै होनाय बादिखौ जों नुनो मोनो। आरो गावहा उदां अख्रांनि फैलाव जोमैनि सा सा बिरनानै गोजोन जिउ दानायनि जि सिमां बेखौल' हासिल खालामनो नाजानाय बादिखौ जों नुनो मोनो। आरो सोलै बोलै खायसे आइजोफ्रा फिसायनि मेगनाव हाद्रि सारनानै जाबादि खामानि मावो, दा बेफोर खामानि मावनायनिफ्राय जोंनि आइजोफ्रा माबोरै रैखाथि जानो हायो आरो बेफोरबादि फिसायनि मेगनाव हाद्रि सारनानै जोंनि आइजोफ्रा सोरबाया सोरबा सेंग्राजों फनाव कानेक्सन थालायनानै बा भिडिअ कल खालामनानै जाबादि जाथाय जानानै गावनि न'खर गावनि संसारखौ गारनानै गुबुन सासे सेंग्राजों गुबुन सासे सुबुंजों हाबा जाहैनानै आलाय सिलाय जानाय जाथाया जोंनि गेजेराव गोबां जागासिनो दङ। आरो गोबां गथ' गथायफ्रा दिनै हावरिया जाबोदों बिमा बिफा गैयैनि जाउनाव, थाखा फैसा थुब्रायग्रा सुबुं गैयैनि जाउनाव बिसोरनि फरायनाय बायदिसिनाबो आद्रि जानायखौ जों नुनो मोनो। दा बेनिखायनो आं जोंनि आइजोफोरखौ खावलायनो लुबैदों, मानोना आइजोआनो मोनसे न'खरनि मोनसे समाजनि माइल खुन्थिया। बे माइल खुन्थियानो जुदि थेर बेथेर जायोब्ला मावग्लुङोब्ला मोनसे समाज मोनसे माहारिखौ मोजां रोखोमै दावगालांनायाव बियो मा खालामो, हेम्पार खोलैयो, गोहोम खोलैयो। दा बेनिखायनो जोंनि समाजनि आइजोफ्रा गावनि न'खरखौ गावनि गथ' गथायखौ गावनि फिसायखौ लानानै जों माबोरै साखा फारायै संसार जानो हायो बेखौ बेस खालामनानै आथिखालनि थासारिजों गोरोबनानै जोङो नों दा नागार आं दा नागार बेफोरबायदि केपासिटि लालायनानै फिसायनि सायावल' बेस खालामाबासिनो लामा नायाबासिनो गावबो फिसायनि अनगायै बबेबा थाखा फैसायानो होन इनकाम पार्टिनि खोथायानो होन बेफोरखौ माबोरै थुब्रायनो हायो आरो फिसायजों लोगोसे गावनि जि खामायनाय रांखान्थि बिथिंखौनो होन बा गुबुन बिथिंखौनो होन माबोरै फिसायखौ मदद खालामनानै मोनसे न'खरखौ खोमथा खालामनो हायो बेफोरखौ जों लामा नायनांगोन। आरो जोंनि आइजोफ्रा स्पेसियेलि बांसिनै आथिखालाव खोब देलाय मालायखौ हास्थायनायखौ जों नुनो मोनो आरो देलाय मालाय आरो कम्फर्टेबल लाइफ मेन्टेनेन्सनि सायावल' बेस खालामनानै खायसे फिसायफोरखौ खायसे हिन्जावफ्रा दाहोनाफोर बादि बिहेभ खालामनायखौ जों नुनो मोनदों। जाउनाव खायसे फिसाया बिजिनि नारसिननायाव आरो बिजिनि बिजिनिफ्राय मोजां आखु मोनैनि जाहोनावबो खायसेया गुबुन आइजोनि फारसे दिपेन्ड खालामनानै खायसे गाज्रि खामानि मावहैनायखौबो जों नुनो मोनदों। बेनिखायनो फिसायाबो बिजिनि आंखालखौ बुजिनांगोन आरो बिजियाबो फिसायनि आंखालखौ बुजिनांगोन। लोगोसे बे न'खराव थानाय गथ' गथाय बिमा बिफानि आंखालखौबो जों बुजिनानै जों खौसेयै माबोरै सासे मानसिनि सायावल' इनकामखौ नेटवर्कखौ बेस खालामाबासिनो जों गासैबो बे नेटवर्कजों खौसे जानानै जों माबोरै मोनसे न'खरखौ मोजां रोखोमै जों दैदेनलांनो हायो बेखौ बिफाव लाफानाया आइजोफोरनि खोब गोनांथि दं होननानै आं सानो। मानोना मोनसे समाज मोनसे माहारिखौ जौगाहोनांगौब्ला आइजो आरो हौवा माहारि मोननैजों लोगो नांनानैसो बे खामानिखौ जों मावफुंनो हायो। हमना ला मोनसे समाजखौ मासे दाउजों रुजुयोब्ला बे दाउनि मोनसे गांखंखौ हौवा हमनानै लायोब्ला आरो मोनसे गांखंनि गुबुन मोनसे गांखंखौ आइजो होननानै हमनानै लायोब्ला आरो मासे दाउनि गासै हल बडिखौ मोनसे समाज हमनानै लायोब्ला बे मोनथाम जिनिसखौ लानानैसो मोनसे समाज मोनसे माहारि एबा मोनसे न'खरा
जौगानो हायो अब्लासो बे मोननै गांखंनि मोनसे गांखंआ बायोब्लाबो मोनसे समाजा नोरजिया जागोन बेनिखायनो मोनसे समाजा मासे दाउ बादि मोननै गांखंआ हौवा माहारि आरो हिन्जाव माहारि मोनसे गांखंखौ मोनसे समाज होननानै हमना लानो हायो बेनिखायनो मोनसे समाजजों लोगोसे मोजां बिफाव लानायाव मोजां खामानि मावनायाव बे मोननै गांखंआ गोबां बिफाव लायो बेबायदिनो मोनसे नखरनि गांखंआ गाज्रि जायोब्ला बे मोनसे नखरा बिरखांनो दावगानो खोब गोब्राब जायो बेनिखायनो जोंनि आइजोफ्रा मबाइलखौ थि रोखोमै बाहायनानै जाहाथे जोङो बे मबाइलखौ मोजां लेभेलाव बाहायनानै जों खामानि मावनो हायो आरो बे मबाइलखौ मोनदों होननानै आवसारियाव बाहायनानै फिसाय गैयै बुब्लियाव सोरबा सेंग्राफोरजों सोरबा बैसो जानाय सुबुंजों थाखा फैसानि लालसाव थाखा फैसानि लुबैथियाव बेखौ बाहायनानै सोरबाया गावनि देहाखौ होसोमनानै रां आरजिदों गावनि गाननाय जोमनायखौ बिउटि पार्लाराव हाबनाय खामानि बिउटि पार्लाराव नांनाय माखासे देलाय मालायाव बाहायनाय फैसाखौ बिथांनि जोहै बाहायनायखौ जों नुनो मोनदों आरो सोरबाया सोरनिबा हौवाया सोरनिबा हिन्जावखौ गावनि हिन्जाव बादि हटेल पाहाराव बाहायनानैखौ जों नुनो मोनो आरो बेफोरबादिनो सोरनिबा हिन्जाव सोरनिबा हौवाखौ बबेबा बायदि दाबसे जायगायाव लांखारनानै एन्जयमेन्ट खालामनानै बिथांनिफ्राय गोबां लाख लाख थाखा लुथिनानै जाथाय जानायखौबो जोंनि बर' हिन्जावफोरनि गेजेराव आथिखालाव ससियेल मिडियायाव जों नुबोबाय थादों जायनि जाहोनाव जोंनि समाजा नोरजियानिफ्राय नोरजिया जालांबाय दं आरो बे मबाइलनि थाखायनो जोंनि बर' माहारिया मोजां रोखोमै बाहायनो रोङियाव दिनै गोबां जाथाय बिसाथाय जाबोबाय थागासिनो दं मबाइल बेखौबानो जों नुनो मोनो सोरनिबा हिन्जावखौ सोरबा हौवाया लानानै खारनाय आरो सोरनिबा हिन्जावा सोरनिबा हौवाखौ बरायनानै मुम्बाइ दिल्ली हारियाना बायदि जायगायाव लांनानै हाबा जाहैनाय जाथाया जोंनि ससियेल मिडियायाव फैगासिनो दं दा बेफोरनिफ्राय जों माब्रै साखाफारा जानानै जों माब्रै रोजोबै नखर संसार जानो हायो आरो जोंनि गथ' गथायखौ जों माब्रै IAS IPS ACS खालामनो हायो बेफोरखौ जोथोन लानायनि गेजेरजों जोंनि गांनाय उखैनायखौ बबेबा मोनसे जायगायाव दोनथ'नानै जोंनि नेक्स्ट जेनेरेसनखौ जों माब्रै मोजां लामाजों दैदेनलांनो हायो बेखौ नोजोर थि बोनानै जोंनि लाइमोनफ्रा आरो जोंनि हाबा जानाय हिन्जावफ्रा खामानि मावनायनि खोब गोनांथि दं होननानै आं सानो आरो हौवाफ्राबो गाव गावनि बिसि फिसाफोरखौ जाबादि जोथोन लानांगौ आरो बिसि फिसानि जाबादि हुसियार सांग्रांथि खालामनांगौ बिनि सायाव जुदि मोजां इनिशिएटिभ लायाब्ला जोंनि समाजा बेफोरबायदिनो बेबिसार जानानै जोंनि नखर संसारा गोबां बिथिङाव खहा जालांगोन बेनिखायनो समाजा बेफोरबायदि नोरजिया जाया बेखौ नोजोर होनानै जोंनि साफ्रोमबो हाबा जानाय हौवा आरो हिन्जावफ्रा साननानै खामानि मावोब्ला जोंनि नखरखौ खोमथा खालामनो हागोन बेफोरबायदि जाथाया खालि जोंनि बर' कमिउनिटिनि गेजेरावल' जाया जोंनि बर' कमिउनिटिनि मानसिया प्राइभेट मोमेन्टआवबो जोंनि माहारिनि खायसे मानसिफ्रा हौवायानो जा हिन्जावानो जा खायसे खालामथावै भिडिअफोरखौ खालामनानै गाव गावनो भाइरेल खालामनाय बादि जायो मानोना बे मबाइला बबे समाव सोरनि आखायाव थांनानै बबे सावगारिया बबे सोरनि आखायाव सहैगोन बेखौ नोंथाङानो पात्ता मोननाय नङा मानोना नोंथांनि मबाइलाव मा दं बेखौ नोंथाङा मोनफ्रोमबो बुब्लियावनो सेभ खालामना लाखिनो हाया बेनि थाखायनो जाथावै जाथायफोरखौ बुंथावै खोथाफोरखौ मबाइलाव सेभ खालामनानै नोंथाङा मालाबाबो लाखिनो नाङा बायचान्स माबा मोनसे जाहोनाव नोंथाङा माबा मोनसे गाज्रि सावगारि बा माबा मोनसे गाज्रि भिडिअ कलखौ स्क्रिनशट खालामनानै दोनफ्लांदोंब्ला बे स्क्रिनशटआ बै सुबुंखौल' खैफोदाव खोलैनाय नङा बेजों बिथांजों लोगोसे नोंथाङाबो खैफोदाव गोलैगोन बेनिखायनो बेफोर सावगारिखौ बेफोर नुथायफोरखौ बेफोर भिडिअफोरखौ नोंथाङा माब्लाबा नोंथांनि भिडिअआव लाखिनो नाङा मानोना नोंथांनि नखराव गोबां सुबुं थायो बिसि फिसा लोगोसे बिदा फंबाय बिमा बिफा सोर बबे बुब्लियाव नोंथांनि मबाइलखौ सोरनो कल खालामनो मालाबा लाफ्लांगोन मालाबा दांफ्लांगोन बे बुब्लियाव नोंथाङा नोंथांनि लगखौ खिन्थानानै लाफ्लांनो गोनां जागोन जाउनाव नोंथांनि बै सिक्रेसिया गासैबो मेनटेनेन्स खालामनानै जायखौ नोंथाङा दोनबोबाय थादों बियो भाइरेल जानानै नोंथांनि जिउआव गोबां जाथाय बिजाथाय खालामनो नोंथांनि जिउखौ सिलिंखार खालामनो हायो बेनिखायनो जोङो ससियेल मिडिया आरो मबाइलनिफ्राय मोजां रोखोमै सेफगार्ड थानो नांगौब्ला जों गावखौबो हमथानो नागिरनांगोन आरो जाथावै बुंथावै सावगारिफोरखौ लाखिनानै नोंथाङा मालाबाबो मबाइल नायै नायै एन्जय खालामनो नाजानो नाङा आरो बिदि खालामोब्ला नोंथाङा मोनसे बुब्लियाव नोंथाङा मा
खैफोदाव गोलैनो हागौ। बेनिखायनो जोंनि सुबुंफ्रा जाहाथे खैफोदाव दा गोलैथों आरो अरायसम जोंनि मानसिफ्रा भिडिअ खालामनायनि बिथिङावनो होन सोरबा ब्लग खालामनायनि बिथिङावनो बुं आथिखालाव जों नुनो मोनो जाथावै जाथायफोरखौसो ब्लग खालामनानै गावनि देहा सोलेरफोरखौबो गानथावै जिफोरखौ गाननानै भिडिअ खालामनानै गोबां भिउसफोर मोननानै गोबां थाखा आरजिनायनि खोथाखौ लानानैल' ब्लगाव ससियेल मिडियायाव आरो इउटुबाव फैनायखौ जों खालामबाय थानायखौ जों नुनो मोनदों। नाथाय समाजखान्थिखौ सेभ खालामनानै समाजनि नेमखान्थिखौ रोजाब खालामनानै जोंनि मानसिफ्रा सिनेमायानो होन बा ब्लगानो होन फेस्लायानो होन जाहाथे जोंनि बे आथोनारिजों सोमोन्दो थानाय माखासे खोथाफोरखौ माबोरै जों खोबथेनानै जों मोजां रोखोमै जोंनि समाजखौ दैदेनलांनो हायो बेफोरबायदि भिडिअ खालामनानैबो नोंथाङा गोबां भिउ मोननो हायो। दा जोबथा बुब्लियाव जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान बिथांमोनखौ आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय खावलायनाय थाबाय। लोगोसेयावनो बेल अल नटिफिकेसनखौ सुइच अन खालामला जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांनिसिम सहैनो हायो। जोबथा बुब्लियाव फिन नोंथांमोननिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरनानै दिनैनि कन्टेन्टखौ आं बेखिनियावनो फोजोबनो नाजानाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय, जै बर' हारि।